बिटिआर सुक्ति जाबाय साथि सुक्ति होनबाय थादों क'क्राझारखौ पिसिटि होननानै डिक्लेयार खालामलायबाय बिसोर दा बोरै जाहाथे बेयो तदन्त जानांगौ इनभेस्टिगेशन जानांगौ प्रपार इनभेस्टिगेशन जानांगौ नंखाय दायाव इनकाउन्टार खालामनायनि थाखाय अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियनआ दुखु मोननाय फोरमायनायनि गेजेरजों आयेननि मदद लानानै एडिशनेल एसपिनि सायाव गोख्रों लामा लागोन होननानै फोरमायदों। लोगोसे दुखुथिया नखरनो अनसुंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोननि बेसेनगोनां बिजाथि आरो बाथ्राफोरखौ खोनानानै रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों आरो साबायखर बावदों आरो उन्दै 18 साननि गथ'नि थाखाय चाइल्ड वेलफेयार एस'सिएशनजों सावरायना गथ'नि मोननो गोनां सुबिदाफोरखौ होनो खावलायदों। बिटिआर सुक्ति जाबाय सान्ति सुक्ति होनबाय थादों क'क्राझारखौ पिसिटि होननानै डिक्लेयार खालामलायबाय बिसोर दा बोरै एथ' इन'सेन्ट मानसिया दाय गैयै गथ'आ बिदि गावथार जानांगौबा गाबोनथ' होनबा आंनि फंबायफ्राबो बा आंनि बिदाफ्राबो बा आंनो गोमालाबायनो हागौ गाबोन जुदि जोंनि मानसिफ्राथ' एसे एनैखौथ' लोंखायो नङा होमबा आरो फिसा फिसौ खामानिखौथ' जों गैजा रोङै मानसिफ्रालाय बे एथ' बेकवार्ड जायगायाव थानानै जोंनाव जेबो अनसुंथायानो गैखायाबा माबा मोनसे खामायनो हानाय राहायानो गैयाबा एसे एनैखौथ' जों मावनानै जाखागोन नङा होमबा गाज्रि हक मोजां हक बिफां दाननानैबाबो जों फाननानै जानो हागौ दा बेफोरनि खेथ्रआवदि नों सोरखौबा उमुख होननानै दाय फान्दायनानै सिलाय जुदि नोंनि आखायाव गारलाबायनानै होनानै गावथार जानायाथ' बेथ' मोजां बाथ्रा नङा जोंथ' बेखौ बिराद साननांगौ बाथ्रा दं आरो खोथाखौ नायोबानो सासे 15 दिननि सासे गथ'सा दं बेहा बेखौ सानोना सानाखै सासे 15 दिन गथ'सा गोनाङा बे एक्सट्रिमिस्टआव थांफेरो नामा गावनि गथ' गोरलैखौ गारनानै सोरबा थांफेरदों नामा बेहा अननाय गैया नामा आरो गामिनानो नोंसोर बेखौ नुबाय थाखानाय नङा होमबा दैलिग नुलायलायखायो नोंसोर माबा फानहैनायखौबो नुयो नोंसोर बाजार खालामनायखौबो गामिनि मानसिफ्रानो बेखौ नुगासिनो बे बेक्तिखौ होनबा बे मोरै जाथाव जोंथ' बेखौ मानिनानै लानो हाया दा जोङो बेखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय जिखुनु बेखौनो दायथ' लाबाय जोङो जोंनि दायथ'आथ' बेनोसै जोंथ' थाखा फैसाबो गैखाया जाहैबाय जोंनाव जोंबो खुनुरुखुम थांनानै दङ जिखुनु जों जेसेबां हायो आयेननि बेबस्थाखौ जों ट्राइ खालामगोन नेशनेल हिउमेन राइट्स कमिसन दङ बेहाय जोंनि भारतारि संबिधानावनो दंखायो बे नेशनेल हिउमेन राइट्स कमिसना जोङो हिउमेन राइट्स भायलेसनाव जेब्ला जायो होनबा बेखौ बिसोर तदन्त खालामो न्याय बिसार होयो बिसोर दा नंखायनो जोङो दिनैनो थांनानै सेन्ट्रेल कमिटिया नेशनेल हिउमेन राइट्स कमिसनाव मोनसे जोङो एप्लिकेसन हरगोन मेम'रेन्डाम नङा जों एप्लिकेसनखौ हरगोन आरो गुवाहाटी हाइकर्टआवबो जोंनि एडभकेटनि दारा जोङो बाहायबो पेटिसन होगोन जाहाथे बेयो तदन्त जानांगौ इनभेस्टिगेशन जानांगौ प्रपार इनभेस्टिगेशन जानांगौ कम्पेनसेसनाथ' फैगोनलै खिन्थु बे जायखिनि दायनिगिरि बेथ' सास्ति मोनथारनांगोन नङा होमबा ओरैनो फैसाल' होनानै सासे बेक्तिखौ गावथारनानै इन'सेन्ट बेक्तिखौ गावथारनानै फैसाल' गारनानै होलांबाथ' जायाना न्याय नांगौना जोंनो जास्टिस नांगोन नङा होमबा दा बेनि थाखायनो जों बेखौ जेरैखि जाया दिनैनो थांनानै जोङो नेशनेल हिउमेन राइट्स कमिसनाव लाइजाम हरगोन जोङो गुवाहाटी हाइकर्टआवबो एडभकेटनि थ्रुयै जोङो हाइकर्टआवबो जों पेटिसन होगोन न्याय बिसार नांगौ जोंनो जास्टिस नांगौ बेनि थाखाय आरो जाय बेक्तिया DSP ना एडिशनेल एसपि बिथाङा सासपेनसन जानांगौ ट्रेन्सफार जानांगौ सास्ति मोननांगौ दा जोंनि दाबिया बेल' दा एसेखौनो होननानै खिन्थु आङो गोसोनिफ्राय नोंसोरखौ मा होनबावनो खुलुमबाय मानो होनबा जोंनाबो न'खराव मानसि गावथार जानाय दङ बिफाया जों उन्दैबाबो जोंनाबो बिदिनो गावथार जादों गोदो दा आं मिथिगौ नोंसिनि दुखुखौ आरो गथ'आथ' मोरै देरगोन बेखौ जों जिखुनु खेल लाबाय थागोन लासैनो दा एसेनोसै खुलुमनानै आं जिरायथ'नोसै চাওক আজি আমি অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ ফালৰ পৰা যোৱা 16 তাৰিখে যিটো কোকৰাঝাৰত এটা নিসংগ কাণ্ড সংঘটিত হৈছিলে এই কাণ্ডৰ আমি এটা খবৰ ল'ব আহিছোঁ ইয়াতে আমাৰ গাঁওবাসীৰ লগত আজি আলোচনা কৰিছোঁ তেওঁলোকৰ পৰা বিভিন্ন ধৰণৰ আলোচনা কৰি আমি এটা অনুসন্ধান কৰিছোঁ সেই ঘটনাটো অত্যন্ত দুৰ্ভাগ্যজনক ঘটনা ইয়াত গাঁওবাসীৰ মতে সেইটো সম্পূৰ্ণ এটা ফেক এনকাউণ্টাৰ বুলি তেওঁলোকে দাবী কৰিছে গতিকে আমি অল আসাম ট্ৰাইবেল ষ্টুডেণ্টছ ইউনিয়নৰ ফালৰ পৰা BTC চৰকাৰ লগতে অসম চৰকাৰলৈ দাবী জনাইছোঁ যে এটা উচ্চ পৰ্যায়ৰ এটা তদন্ত হ'ব লাগে আৰু CBI ইনকুৱাৰীৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ লগতে যিহেতু তেওঁৰ 15 দিনীয়া এটা সন্তান আছে কিছু এটা জন্ম হৈছে তো সেই সন্তানটোৰ দায়িত্ব কোনে ল'ব এতিয়া গতিকে সেই সন্তানটোৰ দায়িত্ব ল'বৰ কাৰণে আমি অসম চৰকাৰক দাবী জনাইছোঁ লগতে সন্তানটোৰ ভৱিষ্যত যেটো সুৰক্ষাৰ কাৰণে চৰকাৰীভাৱে তেখেতৰ যি সহধৰ্মিনী আছিল সেই সহধৰ্মিনীক সংস্থাপন দিবৰ কাৰণে দাবী জনাইছোঁ ধন্যবাদ।